Praise the Lord. बयनिसिमबो गोजोनथोंसै। आङो बयनिसिमबो गोजोननाय बावहरबाय। दायो बे समाव आङो नोंथांमोनजों दसे सम फोरबो जिसुनि बाथ्रा गाहाम बाथ्राखौ दसे सम रायज्लायनो सानदों। मानोना बे बोथोरा जोङो इसोरनि बाथ्राखौ गावजों गाव थुलुंगा लायनायनि बाथ्रा। जों गावजों गाव बानजायलायनांगौ, गावजों गाव जों परामर्श होलायनांगौखाय आङो फंनैसो लुकासनि बिजाबनिफ्राय नोंथांमोननिसिम गाहाम बाथ्रा दसे सम बुंनो गोसो जाबाय। आङो लुकासनि 21 अध्यायनिफ्राय बुंगोन। लुकासनि 21 अध्याय 34निफ्राय 36सिम आङो मोननै मोनथामसो पद फरायनानै बिनिफ्राय बुंनो सानदों लोगोफोर। बेयाव सिरि मोननानै थानायनि बिसय बुंनाय दङ। जों बयबो मिथिगौब्लाबो आं बिनिफ्रायनो नोंथांमोननिसिम गुसुङै बुंनानै बयनिसिमबो थुलुंगा होनो गोसो जाबाय। दायो बेयाव बिदि बुंदों, गाव गावखौ नेफ्लायबाय था, नोंसिनि गोसोफ्रा बहसफोराव आरो जौ फेनायफोराव होनदों। गोथाङै थानायनि थाखायल' जिंगासिनायफोरजों नोंसिनि गोसोफ्रा गिलिर जायो बिदि होनदों। जोङो नुबाय आथिखालनि अबस्थायाव गोबां मानसिफ्रा जौ फेनायफोरजों बायदि रोखोम संसारनि थाखा फैसानि निसाफोरजों गावबा गावनि सिन्था धारणायाव गोदोनानै थायो। गावबा गावखौ नेफ्लायबाय थानांगौनि थाखायहाय जिसुआ बुंदों, जोंहा जे बिश्वास दं, जोंहा गोसोआव जे जिसुखौ बासायगिरि हिसाबै जोंहा बिश्वास दं, जोंनि जे फोथायनायनि गुन बेखौ जों लाखिफ्लायनो थाखाय हाथारनांगोन। मानोना जों बयबो फोथायारिफ्रा गावबा गावनि जे गोसोआव इसोरनि बाथ्राया जेब्लायबो जोंनियाव थानांगोन। बेनिखायनो अनजाग्राफोर बेयाव बेबायदि बुंदों, जों जेब्लायबो गोथाङै थानायनि थाखायल' जिंगासिनानै जोंनि गोसोफोरखौ गोदाव सोराव खालामा लाबानो, थांनानै थानायनि थाखायल' जों थाखा फैसानि थाखायल' सिन्था खालामा लाबानो, जोंनि फिउचारनि थाखायल' सिन्था खालामा लाबानो, जोङो धोन सम्पतिखौ आरजिनो थाखायल' सिन्था खालामा लाबानो, जोङो न' बां लुनायखौल' गोसो होनायावल' गोसो होआलाबानो, जोङो जोंनि जिउनि जे बासायजानायखौ मोननो थाखाय सोरगो रायजोआव सहैगोननि थाखाय थाम थिम जानानै नेनानै थानायखौल' जों बांसिन गोसो होनाय लोगोफोर। मानोना बे बोथोराव जों न' बां लुग्लुंनायजोंल' नंलिया, मोजां मोजां गाननाय जोमनायजों समायहोनायजोंल' नंलिया, जोंनि गोसोखौ जों माबायदि गोथारै फोरबोनो जों जायगा होनो हागोन, जोंनि गोसोआव गोथार जिउखौ जों माबायदि जायगा होनो हागोन, जों माबायदि इसोरखौ खुसि खालामनो हागोन, नैबेसो जोंनि मोनसे गोसोआव साननायनि मोनसे सम फैबाय लोगोफोर। गासैबो दुनाय बुहुमनि मोनफ्रोमबो सानसे समावहाय गासैबो जोबलांखागोनखाय जों संसारनिफोरखौ मानो एसेबां जिंगासिनायजों जोंनि फोथायनायखौ मानो जोङो खोख्लैनो, नङा होमबा? दा बेयाव बेबायदि बुंदों आरोबाव 35आव, मानोना बियो पृथ्वीनि सायाव खामिनाय मानसि मानैनि सायाव बियो फैगोन। नोंसोरो लागारबो आरज खालामै खालामै जिउआव सिरि मोननानै था होनदों। बेफोर गासै जाफैगोनफोरनिफ्राय मा जाफैगोन? गिलु बालु मोनसे समस्याफोर जोंनि गेजेराव फैनो हागौ। बेफोर गासैबो जाफैगोनफोरनिफ्राय आरो मानसिनि फिसा हौवाया जेब्लानाखि फैगोन जोंखौ लांनो, बे समावहाय जोंबो जोंनि जिउआ जेन गसंनो हानाय बायदि, जोंनि गोसोफ्रा जोंनि जिउआ जे फोरबोखौ लोगो हमनो हानाय बायदि जिखुनु समावनो जोंनि थामथिम जानांगौआ बेसो लोगोफोर। लागारबो आरज खालामै खालामै जिउआव सिरि मोननानै थानायनि बे सम। आरजआ जोंनि जिबनाव जोबोद बोलो लाबोयो लोगोफोर। सिरि मोननाया नोंनि जिबनाव जोबोद गोनां जाबाय। आथिखालाव गोबां मानसिफ्रा सिरि मोननायखौ गुबुन गुबुन बिसयफ्राव उल्था बुजिग्रा जालांबाय, मोदोमनि फारसेल' सानग्रा जालांबाय। नाथाय सिरि मोननाया मोनफ्रोमबो बिसयाव एक नाम्बाराव जोङो जोंनि जिउनि सिरि मोननाय, जोंनि जिउआ जे गोसो सोलायनानै प्रभु जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राफ्राव, बिनि जे बोसोनफ्राव नांथाबनानै थानाय, बेखौ अननाय, बिनि फैगोनखौ लामा नायनाय, बे देरसिन।
बे धोन सम्पति खामायनायफ्राव सिरि मोननाया गुबुन गुबुन शिक्षानि खेथ्रआव सिरि मोननाया बे गुबुन गुबुन नाथाय जोंनि देरसिन जाबाय जोंनि जिउनि थाखाय जिसुआ बांसिन बुंदों लोगोफोर दा बेनिखायनो बेबायदि आरज खालामै जों जिउआव सिरि मोननानै थायोब्लासो जिसु ख्रिस्ट'नि सिखाव बायदि फैनायावबो जों लोगो मोनगोन दा बेनिखायनो अनजाग्राफोर जों माबायदि थामथिम जानानै थानांगौ जों बयबो मिथिगौ नाथाय थामथिम जानो हायाखै मानो थामथिम जानांगौ सिरि मोननानै थानांगौ होननानै जों बयबो मिथिगौ नाथाय मानो हायाखै दिनै गाबोन बुहुमनि परिबेसफ्रा मोजां नङा बायदिसिना जाफैगोन आनजाद खैफोद दुखु समस्या होसोजानाय नासयजानाय बायदिसिना बे जेंनाफ्रा जेब्ला फैगोन रावबो गसंथानो हानाय नङा रावबो गसंथानो हानाय नङा जेब्ला जोंनि गोसोआ इसोरजों जेब्लायबो नांथाबनानै आरज खालामनायजों जिउआ थागोन इसोरनि बाथ्राखौ जों ध्यान खालामगोन जोंनि गोसोआव इसोरनि बायख'आ जेब्लायबो थागोन अब्ला थैनायाबो जोंखौ गोजान खालामनो हानाय नङा लोगोफोर जों आरोबाव बिनिफ्राय जों नायबावनि नुजाजानायनि सल्ल'नि 15आवहाय बेबायदि बुंदों लोगोफोर बेयाव बेबायदि बुंदों नाय सिखाव बायदि जिसुनि फैगोननि सोमोन्दै साबायस नों जायफ्रा सिरि मोननानै थायो बिसोरो बेबायदि इसोरनि जिसुनि जे फैनाय समावहाय बिसोरो इसोरनि रायजोआवहाय माबायदि आवग्रिगोन खोनासंदो आङो सिखाव बायदि फैगोन होनदों जायफ्रा सिरि मोननानै थायो आरो हिफोरखौ मोजाङै गाननानै थायो बिसोरो बेसे सुखि होनदों अब्ला दिनै जोंनि गोसोआवहाय नोंथाङा जिउनि पसाक सोरगो रायजोआव हाबनायनि पसाकखौ गानबायना गानाखै बासायजानायनि पसाकखौ गानबायना गानाखै धार्मिक खथानि पसाकखौ गानबायना गानाखै नोंथाङा जुदि दासिमबो थामथिम गैयाब्ला संसारनि फारसेल' दासिमबो गोसो होनानै दङब्ला जिउआव सिरि मोनाखैब्ला गोथार जिउजों दैदेनजायाखैब्ला बोरै सैबावगोन सोरगोआवलाय दा बेनिखायनो जोंनि गोसोखौ जों जोबोद बेंनो सेस्था खालामो जों गावबा गावनि गोसोखौ बेंनि संसाराव जों हगारसारालाबानो थाखा फैसानि सायावल' गोसो होनानै जिंगासिनायफ्रावल' जों थायालासिनो इसोरजों जेब्लायबो जों सोमोन्दो थानि लोगोफोर हामबायसै बे समावहाय आङो नोंथांमोननिसिम मोनसे बाथ्राखौ बुंनो दोननायसै आङो इफिसियास 6:18 बुंनाय दं लागारबो आरज खालाम खावलायनायजों बिनायजों आरो खावलायनायजों लागारबो आरज खालाम गोथार जिउआ जों बयखौबो दैदेननाय बायदि जेब्ला जों आरज खालामगोन अब्लासो गोथार जिउआ जोंखौ दैदेनगोन आरज खालामोब्ला जिउआ जोंखौ दैदेननाय नङा लोगोफोर हामबायसै बयनिसिमबो गोजोनथोंसै नोंथांमोन बयखौ इसोरा आशीर्बाद होथोंसै आरो बयखौबो जिउआव बांसिन फोरबोआ गावनि गोथार जिउजों थुलुंगाखौ होथोंसै जिसुनि मुङै आमेन प्रेज द लर्ड